हेलो लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायबाय ओमफ्राय दिनैहाय नै ओंखाम गोरलै जानो नागिरदों न'आवहाय न'नि गोजायैनो दा मा जागोन मा संगोन दा बेफोरखौ रेडि खालामनो नागिरदों आरोना दा आं बेखौहायनो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै नोंथांमोना अननानै नायलांबाय थादो नैबे अल कफिखौ आङो हानानै लाग्रोनोसै आरो बेखौहाय नै हाखांबाय दायो बेखौ अनला संनो थाखाय दसे सोमनानै दोनसै जोसा माइरं माइरंखौ देनोसै माइरं देनोसै जाबाय नै दा अनलाखौ संग्रोनोसै ना बेखौहाय बेदराव एसे होगोन ओमफ्राय खाजि एसे बानायनोसै ना मुलाखौ हाग्रोनोसै आं बेलथायनोसैमोन साराया बेलथायनोसैमोन दहाय हानाय अल कफिखौ दाउआव होबाय माने अनलाजों ज' संसै आरोखि दाउ अनला अल कफि नैबे मैथा फिथाइखौ सायनानै लाग्रोनोसै आङो बेखौ नाजों संनोसै एसेल' मैथा फिथाइया बिराद गोखै जायोना एसेल' होनोसै एसे माने मुथासे बांद्रायगोन बियो बुरजाथार एसे बिलाइबो दङ एसे बेखौबो होफानोसै आरो जि टाइम लायोना जा टाइम लायो जोब्बाय नाया सारायाव जायगा थोयैनि थौआवहाय दा माबागोन बियो रुइगोन एसे खोमसि नुबायहाय गोदौबायना मैथायाबो गोदौबाय नै 아주 야채 보이시네. गोदौबायनो ओरैबो गोदौगासिनो एरबाय थायाबा गथा जायो गोदौगासिनो नै मोनथारनोसै
गोदौगासिनो मैथाना नारजि ओंख्रि जाग्राफ्रा उनाव फैथारथोंसै र' आं दा टाइम फैथाराखै बिसिनासो बांसिन जाहैगोन ना मानसिफ्रा नारजि जाग्राफ्रा अनला मोनबाय सामब्राम गुफुर हाइजें बानलु थाबाय थाव सेरनायावनो दा ओमफ्राय एसेखौ दाहाय होनसै एसे उनाव औ दोनदो सुनानै फ्रिजआव दोनदोंमोन ना आं अमाखौ गथा जाजोब्बाय नै मेजेमा दसे खोबनो हारासै बिगुर एसे रोजा बेदरा मुलाखौहाय अमाजों एवफाजाबखानोसै एसे थाब रुइनायनि दुनसै दुन्दिया बानलु देनोसै सामब्राम गुफुरखौ गरथाम गरब्रैल' होबाय नै सिङाव थाबाय दायो बेखौ देनोसै आं मुला खाजि मा जादों मा ओंख्रि दिनै दालि नङाना दिनै ओंखाम गोरलैसो ओंखाम गोरलैयाव मा जायोमोनलाय अनला माबि मा ओंख्रिमोनलाय नै बेखौनो नायबाय थायो नायलाय नै बेखौनो नायबाय थायो बियो सान हर बेखौनो नायबाय थायो नुवाखै मानसिया ओमफ्राय टेस्टारनो दौग्रोनोसै टेस्टि नंगौना नङा नंगौ बांद्राय ओंख्रि जाया जोंना केस्टारा बेबायदिनो एसेल' नांफा माफा होनांगौ नङाबा जाला बुरजा होबाथाय जाया सावफ्लेजोबो गासिबो ओंखायनो एसेल' नांफा माफा होयो मा बुस्थु बिलाय Handle switch. Finally. Handle. A switch light? Yeah, it just came out. No. जि गोसो जासिनो नै नायनाया Here's the best part. आलदायाव नायखाया Detachable Joy-Con. ओमफ्राय नै फिसालाया आरो बिबैमोनजों जाफाबावबाय ओमफ्राय बेहाय बाबाया माने जाफायासै आरोना देहा थिग गैया होननानै जायासै बियो ओमफ्राय नै बिसोर सानैया जाहैबाय बाबानि बिदा आरो बिबाजै आइ आरो आफा आरो बिसोर सानैखौल' लेंहरबाय रावखौबो लेंहरासै ओरैनो एसे न'नि गोजा संनानै जाबाय आरोना बेनो गावहासो नै जि जानो स्टिं स्टार्टार जाखांबाबो एकदम जागोनफोरबायदि बिबैनि बाहागखौ लाखाबाय
ओमफ्राय लोगोफोरनि मोनालायबाय मोनानि 10ता जाबाय दा टाइमा आंबो ओंखाम उखैबाय बिरादनो जानोसै ओमफ्राय ओरै फारसेथिंहाय जोंनि बिमामोन जागासिनो आरो दा आङो आलदा रुमावसो फैबाय जायगा थोआसै नालाय दा आंबो जानोसै नोंथांमोननो खनसे देखायफिननोसै आङो मा मा ओंख्रि सङामोन नै बियो जाहैबाय मैथा ना ओमफ्राय मुलाजों अमाजों ओमफ्राय नैबेयावहाय अनला अलकबि दाउ मुला खाजि ओमफ्राय नैबे दुन्दिया बाथोन ओंखाम गोरलै माइरं गोरलै माने ओमफ्राय लाफाबो दंबावोमोन मोनानायखाय जाला आरो आङो गगा मोनगोन बायदि मोनगासिनो देहाखौ बारा थिग मोनाखै बेखायनो गासिबो टेस्टि जाजोबदों लोगोफोर होमबा आं जाबाय थानोसै नोंथांमोनखौ आंनि नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन बाय बाय